Kristen khainai ST no certificate ST cancel khlainan bagai thamu oba hairo dabi jumtlangi thangya थांनाय किछुदिन सिगां कायसे ससियेल मिडिया भिडिअ भाइरेल आंनि दङ तामनो हंगाके जे ख्रिस्टान खायनाय रक बरंनि एसटी सार्टिफिकेट कैंसिल खायनाय हिनाय तै आकगनि फिरमनि रिनानि बागै जनजाति सुरक्षा मुनचारक प्रेस मिट खलाय साका तै जत रकरंनो साका बरंनि चबा हिंदू धर्मनो सिबरं कला खायनाय हिनि साका तै जत तिप्रासा ख्रिस्टान खायनाय रकनो एसटी सार्टिफिकेट कैंसिल खाया हने साका तै आमते हे बिब्रांति रक जे खायनाय रकनो बरं प्रेस मिटनि बिसंथि साका आम जाया हनाय ते आमते हे बिब्रांति रक नि न्यूज रक फेक न्यूज रक ता सादेनि साका तै बरक ताम साका खानाय नै दि नरक तै अ भिडिअ नुकै बाहाय मा दं पला कमेन्ट खाय सादे तिरप्रानि भबिष्यत ते आवायनाय एकदिगे आं कायसा दंसने एग्जांपल हिसाबै कायसा जिखौ सा प्रश्न दंथानि जे नों जदि तिनि 19 ट्राइब्स बिसिं कायसा ट्राइब नि दंखारम दि तिरपुरी कम्युनिटि नि देबरमा सारनेम सिंसि तिरप्रा कम्युनिटि नि तिरप्रा रियां कम्युनिटि नि बरियां सिरो जमातिया कम्युनिटि बर जमातिया আছে ब जदि जमातिया आमानि ओग आसायै जमातियानि तमुं सामुं रीति रायदा समाजनि जे रीति रायदा तिनि सिरि सितिन सिनि खाजा ओ रीति रायदानो नारगनानि बिनिबोथ कायसा कर्तव्य गुण आं नं थानिसा आं प्रश्न हाया दला दिनि नों जदि देपरमा सारनेम सिका तिरपुरी कम्युनिटि नि एखाय नों देपरमानि जे रीति रायदा दा जेमन ओ एग्जांपल बिसिं ताकसे एग्जांपल जेमन जों आसाय फेगा हंखाय बुमुं फारो वाखावरिवै कायजांनानि जरा जेफोर सिखला आंखा आफुरवा हायनो हाय वाखावरिवै अक्रा साक्रानि आशीर्वाद नावै हाया तांनै बेदि गुलगै बनि यागलो बयसजों खा पुरा पुरिसिं खा बा कुनो रुखसुबा इनसिडेन्ट कुनो एक्सिडेन्ट नङै फाना लांला चला आफुरबो तो चिनि समाज कायसा रीति रायदार जोंले अ रीति रायदानि कोगनो से नारगने बागै सावो धर्म बताओ खाई तो गाबो बिनि बेबा बो ख्रिस्टान खाई आंतासिमन साका मालयालियाम दा तेलुगु दा मुस्लिम दा मिथान जों बंनि प्रति कुनो बेदा बेद बकरै तिनि गरै खना गरै ते आगामी भबिष्यति बोसन गरै साबो तामो धर्म खाई दं जों गाबोनिनो नायना बथांया केवनि उग्र जोंनि हामिया साना बथांया तिनि को गाबसन एकदम स्राय स्राय आमुनि बागिनो आंगो जागो साफाय बकलाय उनाव नको बखयजाबो जे समाज बा त्रिपुरा राज्य अन हाइद्रनेर हामिया आवाय हामिया बातार बंदर बिसिंथि दो बंदर ता आवाय जे ख्रिस्टान खायनायनि एसटी नो सार्टिफिकेट एसटी कैंसिल खायनान बागै थाङो अबा हायो दाबि जोंफ्लाङि थांया ख्रिस्टान खायनायनि एसटी नो सार्टिफिकेट एसटी कैंसिल खायनान बागै थाङो अबा हायो दाबि जोंफ्लाङि थांया एकदम क्लियर नंगौ तो कुछ कतर खे दाबि खायजाखा फे बार बिसिंगो ताबुक से कॉमन बुक वाइकक सलाय मंके जे तिप्रासारो ख्रिस्टान गांके बरंनो एसटी फेसिलिटी नॉर्थ नि माने आबो आ बिसिंगो खबजा और खबजा गया एक्चुअली सिंगो जागो तिप्रासा ख्रिस्टान मुस्लिम जैन बुद्धिस्ट माराठी गुजराती आबोनि कुनो कक सानानि बथांगि आसे जों गासिबो दाबि खायगा जे क्रिन क्रिस्टि संस्कृति रीति रायदा ताबुक फॉर एग्जांपल दिनि नरक जेवरो कक खुंनाय रो चिनि बुसकामो जे कक खुंनाय रो नरक चिनि तिरप्रानि भबिष्यत ते आवायनाय एकदिगे आं कायसा दंसने एग्जांपल हिसाबै कायसा जिखौ सा प्रश्न दंथानि जे नों जदि चिनि 19 ट्राइब्स बिसिं कायसा ट्राइब नि दंखारम दि तिरपुरी कम्युनिटि नि देबरमा सारनेम सिंसि तिरप्रा कम्युनिटि नि तिरप्रा रियां कम्युनिटि नि बरियां सिरो जमातिया कम्युनिटि बर जमातिया আছে ब जदि जमातिया आमानि ओग आसायै जमातियानि तमुं सामुं रीति रायदा समाजनि जे रीति रायदा तिनि सिरि सितिन सिनि खाजा ओ रीति रायदानो नारगनानि बिनिबोथ कायसा कर्तव्य गुण आं नं थानिसा आं प्रश्न हाया दला दिनि नों जदि देपरमा सारनेम सिका तिरपुरी कम्युनिटि नि एखाय नों देपरमानि जे रीति रायदा दा जेमन ओ एग्जांपल बिसिं ताकसे एग्जांपल जेमन जों आसाय फेगा हंखाय बुमुं फारो वाखावरिवै कायजांनानि जरा जेफोर सिखला आंखा आफुरवा हायनो हाय वाखावरिवै अक्रा साक्रानि आशीर्वाद नावै हाया तांनै बेदि गुलगै बनि यागलो बयसजों खा पुरा पुरिसिं खा बा कुनो रुखसुबा इनसिडेन्ट कुनो एक्सिडेन्ट नङै फाना लांला चला आफुरबो तो चिनि समाज कायसा रीति रायदार जोंले अ रीति रायदानि कोगनो से नारगने बागै सावो धर्म बताओ खाई तो गाबो बिनि बेबा बो ख्रिस्टान खाई आंतासिमन साका
Malayalam da, Telugu da, Muslim da mitang जों बंनि प्रति কোনো ভেদাভেদ নকরি তিনি করি খনা করি তে আগামী ভবিষ্যতে বসন করি সাবো তামো ধর্ম খাইতং जों नाबरिन नायना बथांगिया केवनि उग्रो जोंनि हामिया साना बथांगिया दिनै কক आपसन एकदम स्राय स्राय आमुनि बागिनो आंनो जानो साफाय बक्राय नंग कब कइजाबो जे समाज बा त्रिपुरा राज्य अम हाइद्रनेर हामिया आवाय हामिया बाजार बन्दर मिसिंति दंगता आवायलाय जे ख्रिस्टान खायनायनि एसटी नो जों सार्टिफिकेट एसटी कैंसिल खायनायनि बागै थाङो अ बाहायो दाबि जों लाङि थांगिया